जायगा जायगा दासिमबो सोलिगासिनो रंजालि बैसागु फोरबोनि रंजानाय थारैनो बर'फोरनि गामि गामि बैसागु बोथोरनि रंजानाय खाम सिफुं सेरजा जथानि रिंखांनाया बयखौबो रंजाखांहोदों। बेबादिनो सनितपुर जिल्ला सारिदुवार हालामनि एराली लगा गामियावबो बैसागु बोथोरनि समाव गोमखांदों खाम सिफुंनि देंखोआ। रंजाथाइ बैसागु फोरबोनि समाव फारागथि गैलाया बोराय बुरै सेंग्रा सिख्लानि गेजेराव बयबो गोसो खुसियै ज' ओंखारनानै बैसागु मेथाइजों मोसादों आरो रंजादों। दिनै बे बड'लेण्ड रादाब एबा बुब्लि नोंथांमोनथिं खुलुमनाय थाबाय। दिनै जों बे रंजालि बैसागो होनब्ला जों मिथिनांगोन जों बैसाग दाननि 1 अक्ट'निफ्राय 7 दानसिम जों बैसागु बोथोरखौ रंजानाय मोसानायनि लोगोसे गासै हारिनि हारिमुखौ मान लाखिनो थाखाय जों बे बैसागु मोसानाय एबा रंजानायखौ लाबाय थायो। थिग बेबायदि जों गावनि धोरोमनि लोगोसे जों बाथौआरि रायजो राजा जानानै दिनै जों बे बैसागु रंजानाय आरो मोसानायखौ जों आरालगा बाथौ आफादा गाजा गोमजायै खुंबोदों आरो रंजाबोदों। गासै सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासिबो रंजानो जों फैदों। बेनिखायनो जोंनि हारिनि जिनेखि कालचार बेखौ लाखिनो थाखाय जों आवगायबोदों आरो आवगायबाय थागोन। जिबायदि आवगायलांदों बेबायदिनो जोंनि लोगो एबा बोराय बेन्थ सेंग्रा सिख्लाफ्रा बिदिबो आवगायबाय थागोन होननानै आं गोसोआव मिजिंथि लायो। आरो बे जोंनि हारिमु एबा बे कालचारा थायाबा जों हारिया थांना थानाय नङा। बेनिखायनो जों बर' हारि हिसाबै बे बैसाग गोदान बोथोरखौ बरायगोन आरो नोंथांमोना जिबायदि फैनानै जोंनि गेजेराव फोसावगोन बेबायदिनो फोसावनायाव जोंनि गामिनिफ्राय जोबोद साबायखर थाबाय। आरो लोगोसे जोंनि बेवहाय माबाफोर गेना गोरोन्थिबो थालांनो हायो। जों बुंनो थाङोब्ला जोंनि गामिया गंनैसो गामि दङ। बेवहाय ओरैबो हारसा गामि ओरैबो हारसा गामि। जोंनि गामिया बर' नङाब्लाबो हारिमुखौ लाखिनो थाखाय बिराद गाजा गोमजायै खुंगासिनो दङ। बिनि थाखाय नोंथांमोननिसिमबो आं साबायखर बावनाय थाबाय। नोंथांमोना फैनायखायनो आं बारा बुंनो थाङा, इसिखौनो बुंनानै आं खुलुमहरनाय जाबाय। প্ৰথমে সকলো আজি আমাৰ শতবৰ্ষ গৰকা এৰালগা গাঁৱত উপস্থিত হোৱা সেই সমূহ সংবাদকৰ্মীসকলক আমি পোনপ্ৰথমে গাঁৱৰ হৈ সকলোকে আমাৰ গাঁৱলৈ আদৰণি জনাইছোঁ আৰু আপোনালোকলৈ বিহুৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ। গতিকে আজিৰ 1 বহাগৰ পৰা আমি যিটো বিহু ফুৰি আছিলোঁ আহি আজি আমাৰ 4 দিনত পালেহি। গতিকে যি কি নহওক আমি আমাৰ বৈশাগু মাগিনাই যিটো কাৰ্যসূচী তাৰ জৰিয়তে আমি গৃহস্থসকলক আমি ৰাজহুৱাভাৱে আশীৰ্বাদ কৰোঁ যাতে অপায় মংগল দূৰ হওক তাৰে কামনাৰে আমি আৰচৰ জৰিয়তে সুখ শান্তিৰে দুবেলা দুমুঠি খাই পেলাই জীয়াই থাকিবলৈ কাৰণে জীৱনটোত যাতে অদূৰ ভৱিষ্যতে নিজৰ শৰীৰ লগতে সম্পূৰ্ণ আৰ্থিক সামাজিকভাৱে জড়িত হৈ সমাজখনক আগুৱাই লৈ যোৱাৰ ক্ষেত্ৰতেই হওক বা নিজে আগুৱাই যোৱাৰ ক্ষেত্ৰতেই হওক তেনেধৰণৰ আমি আশীৰ্বাদখিনি প্ৰদান কৰি আৰু আমি যিহেতুকে কৃষিজীৱী ৰাইজ এই গাঁওখন আৰু উৎসৱটো ঠিক কৃষিজীৱী এটা উৎসৱ। আমি এইকেইদিন বিহু চিহু মাৰি আৰু পৰৱৰ্তী কাৰ্যসূচী আমাৰ কাৰ্যপন্থা হাতত লৈ আমি আগবাঢ়িছোঁ কিছু ৰাইজে। তাৰ পৰৱৰ্তী সময়ত আমি যিহেতুকে সকলোৱে কৃষিজীৱী ৰাইজ গতিকে কেইদিনমানৰ পাছতে আমি সকলোৱে কৃষি পথাৰলৈ আগমন ঘটিব আমাৰ। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों।
बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसोगोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।